हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। जाय आइजोफोरनाव जानदान एकाउन्ट दं बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। जायफोरनाव जानदान एकाउन्ट दं बिथांमोनहा एप्रिल आरो मे मासाव 500 मोनखांखाबाय आरो बिथांमोना जुन मासाव 500 मोनबावगोन। टटेल इन्डियान गभर्नमेन्टआ 1500 सोना हरगोन होननानै बुंखादोंमोन। बिथांमोना बुंनाय बायदिनो मास मोनफ्रोमबो 500 सोनानै हरगोन बुंनायलाय बिथांमोना एप्रिल आरो मेनिखौ सोना हरखांबाय। दानिया जुन मासनिखौ नोंथांनि एकाउन्टआव माला हाबगोन नोंथाङा भिडिअखौ नायनानै डिटेल्स नायनानै ला। नोंथांनि एकाउन्टआव बे फैसाया माब्ला हाबगोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो नायसनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो क्लिक खालामनानै ला। बेजों लोगोसे जाय बिथांमोनाव जानदान एकाउन्ट दं बिसिनि एकाउन्टआव 7,500 फैसा सोनांगौ होननानै कंग्रेस गभर्नमेन्टआ बिजेपि गभर्नमेन्टआव डिमान्ड खालामदोंमोन। बायसान्सआव बेखौ बिजेपि गभर्नमेन्टआ एप्रुभ खालामोबा सोना हरोबा आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै खिन्थाखागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। दानियाथ' जों माला हाबगोन नोंथांनि एकाउन्टआव बेखौ फारि फारि नायदिनि। बियो अफिसियेलि होनाय नटिफिकेसन। जाय बिथांमोनाव जानदान एकाउन्ट दं बिथांमोननि एकाउन्टआव बे फैसाया हाबगोन। बेयाव नोंथांमोना नुखादों नै वी केयार फर इउ एन्ड इउआर सेफटि होननाय नुखादों नोंथांमोना। बेयाव लिरनाय दंखायो नै वमेन हु हेभ ए प्रधान मन्त्रि जानदान योजना एकाउन्ट विल बी गेट देयर थार्ड मान्थ्स रेस 500 इन देयर एकाउन्ट आन्डार द PMGKY पेकेज। बेयाव नोंथांमोना नुखादों बेयाव लिरनाय दं माखासे बे स्किमनि सोमोन्दै माला हाबगोन आरो मानि थाखाय सोदों बेनि सोमोन्दै माखासे बेयाव लिरनाय दं। आं बेखौ फरायथिलायला नङाबा भिडिअआ गोलावद्राय जागोन। एनिवे नोंथांमोना बे फैसाजों सोरबाफ्रा मदिनि हरनाय होननानै अननाय नेरसोन हिसाबै नोंथांमोना माबाफोर मोनसे ड्रेस बायनानै लाबानो जाबाय, जाहाथे मदिनि हरनाय होननानै नोंथांमोना गोसोआव थायो। नङाबा नोंथांमोना दा अमा फारौफोर सोरबाफोर बायनानै लाबानो जाबाय। बे फैसायानो लास्ट, बे थार्ड इनस्टलमेन्टआनो लास्ट। जुदि नेक्स्ट समाव मोनबावोबा आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै खोन्थाखागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथांमोना मदि हरनाय लकडाउननि नाम गोसोखांथि एबा मदिनि फैसा सोना हरनाय हिसाबै नोंथांमोना ड्रेस नङाबा जायखिजाया माबा मोनसे मुवा आरजिनानै लाबानो जाबाय। थ' जों दानिया माला हाबगोन बिनि सोमोन्दै डिटेल्सै नायदिनि। बेयाव नोंथांमोना जुदि नोंथांनि एकाउन्टआ गिबियाव नोंथांनि एकाउन्टआ लास्टआव नोंथांनि लास्ट एकाउन्टआव जेन'बा नोंथांनि प्रधान मन्त्रि जानदान एकाउन्ट लास्ट एकाउन्टआव 0 नङाबा 1 दंबा नोंथांनि फैसाया 5 जुनाव हाबगोन। नै 5 जुनाव नोंथांनि फैसाया हाबगोन। 5 जुनखौ मिथिखागौ नोंथांमोना वर्ल्ड इनभाइरमेन्टेल डे हिसाबैबो जोंनि 5 जुनखौ वर्ल्डआवनो फालिनाय जायो। बे दिनखालिनो नोंथांनि फैसाया हाबगोन। लास्टआव नोंथांनाव एकाउन्टआ 0 आरो 1 बा, माने 0 नङाबा 1 दंबा नोंथांनि फैसाया 5 जुनाव हाबगोन। दानिया नोंथांनि एकाउन्टआ 2 नङाबा 3 दंबा नोंथांनि फैसाया 6 जुनावसो हाबगोन। नोंथांनि एकाउन्टआव 6 जुनाव हाबगोन। नोंथांनि बेंक एकाउन्टआ लास्टआव 2 नङाबा 3 बा नोंथांनि फैसाया नोंथांनि बेंक एकाउन्टआव 6 जुनाव हाबगोन। जुदि नोंथांनि एकाउन्टआव 4 नङाबा 5 4 नङाबा 3 बा नोंथांनि फैसाया 8 जुनाव हाबगोन। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बेजों लोगोसे जुदि नोंथांनि एकाउन्टआ लास्टआव 6 नङाबा 7 बा नोंथांनि फैसाया 6 नङाबा 7 बा नोंथांनि फैसाया 9 जुनाव हाबगोन। 9 जुनाव हाबगोन नोंथांनि फैसाया। बिनि उनाव नोंथांनि एकाउन्टआ लास्टआव 8 नङाबा 9 बा नोंथांनि फैसाया 10 जुनाव हाबगोन। 10 जुनाव हाबगोन। बेयाव नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लानाया मोजां। नोंथांमोना बेखौ मोनसे एटिएम मोनखादों जानो हागौ। बे प्रधान मन्त्रि मानधन योजना खुलिनायाव नोंथांमोननो रुपे डेबिट कार्ड होखादों। नोंथांमोना बेजों बख'नानै लानो हागोन ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै। दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो नोंथांमोना हायोबा अननानै लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो।